गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंनि गोजोननायखौ जासिहरग्रोनानै बरायग्रोनानै लाग्रोबाय। आङो दिनै लाबोनो सानदों दिनै जोंनि बड'लेण्ड फाइटार जे जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर'नि थामोन्थानि थाखाय जे नांबोनाय जे बिश्वनाथ जे हमजानाय जे मेगन प्रुफ नुनाय मानसिफोरखौ लानानै फैगोन नैबे अक्ट'बरनि गेजेरावनो मोनसे बिजिरनाय जागोन। बेनि सोमोन्दै बिक्रम दैमारी बिथाङा मा बुंनो हास्थायदों जोङो बेखौ खोनासंनानै नायनि। दिनैहाय नायदो जोङो माबायदि बिथांमोननि थाखाय सरकारा मावदोंना मावाखै। दा निया जे NIA बे नांनानै दङ। दिनैहाय सरकारा गोसो जायोब्ला बेफोर गासैखौबो बोखारनो हायो। नाथाय दिनैहाय जोङो माखासे जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला बिथांमोना मावदोंबो जानो हागौ। आंनि व्यक्तिगत जे सेल्फ जे स्टाडि खालामनाय बायदिब्ला दिनै बिथांमोनहा बेफोरखौहाय गोसो होयिखौसो जोङो नुदों। रायजो राजाफोर बिथांमोना नैबे इलेक्शननि सिगां माबा मोनसे मावनोबो हागौ बिथांमोनहा बेखौ नुहुरो। नाथाय बिथांमोनहा दिनैहाय रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनानै दिनैहाय बिथांमोनहा टाइम मोनखोना मोनदिया बेफोरखौ बिथांमोनहा बावलांबाय नामा बेफोरबायदिसो नुयो। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर दिनै मा कन्डिशनाव दङ माखासे जेलाव जोबथेसालियाव जोबजानाय माखासे सुबुंफोरा नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोर गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ। बे खोथाखौ आं बुङाखै। NIA कर्टनि एडभकेट कनकन कलिताया आंनो थांनाय मैया फन खालामदों जे बिनि हदेस्य जायफ्रा दिनै 8 जन बै बिश्वनाथ सारियालिनि केसाव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोर स्पिडै बिसार खालामनाय जागोन आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोर गिनांगौ जागोन आरो नोंथांमोननि बर' जातिनि थाखाय बियो दुखु गोनां जागोन होननानै NIA कर्टनि एडभकेटआ आंनो फोरमायहरदों। दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों नोंथाङा आंनो मोनसे लेखा हरदोंमोन जे थांनाय जुननि 12 तारिख आसाम गभर्नमेन्ट BTC गभर्नमेन्ट आरो हम डिपार्टमेन्ट मोनसे खोथा रायलायदोंमोन आरो बे मिटिंआवहाय बे जुथुमायाव मोनसे माइनस लादोंमोन जे NIA कर्टसिम NDB फोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे रिक्वेस्ट हरगोन होननानै लिरदोंमोन। नाथाय बिक्रम बे लिरनाय बायदि दासिमबो NIA कर्टआव जेबो लिखित फैयाखै। अब्ला दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बिदि जेबो पजिटिभ लिखित आकारे जुदि डिसिसन फैयाब्ला ग्रीन सिगनेल फैयाबा नै फैबाय थानाय अक्ट'बर दानाव जा बिसार सोलिगोन 8 जन NDB केडारफोरा बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन। सोरबा जाबजीबन सोरबा आरो फासिनि अर्डारबो मोननो हागौ होनना बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों। बिनिखायनो जायफ्रा दिनै NDBनि केसनि थाखाय जोङो नांगासिनो दं होनना बुंदों बिसेसके मानगोनां दिपेन बर' बिथांनियाव आं फन खालामदोंमोन आरो मेसेजबो हरदोंमोन। बिथाङा दाननानै होदों। आं सानो बिथाङा माबा मोनसे बिजियाव दङ हयथ' कल खालामफिननो हागौ। मैयाबो खालामदों आं दहायबो खालामदों। नाथाय बिथाङा बेस्थ'नि थाखाय हयथ' दिखांनो हायाखै जानो हागौ। नाथाय आं बुंदों जेन बेबायदि गाज्रि समा अक्ट'बर 16 तारिखनि उनाव जेन NDB बिथांमोननि सायाव फैया आं बेखौ दिनै कामना खालामदों आरो फोरमायदों। गभर्नमेन्टआ जुदि मावबाय थाङोब्ला मोजां आं बेखौ बाखनायगोन। नाथाय रिजाल्टआ जोंनो खोन्थागोन जे बिथांमोननि बिसारा जिहेतु गाज्रि जागोन होननानै NIA कर्टनि बिथां कनकन कलिताया बुंखांबाय गभर्नमेन्टनिफ्राय जेबो ग्रीन सिगनेल मोनाब्ला। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय रायजो हौवा हिसाबै आं दिनै नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहरबाय। दा नैथियाव आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे जोंहा बिजनिया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावसो बङाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव नङा। मानो होनना बुङोबा जोंनियाव हानि पट्टे नुनो मोनदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द साब रेजिस्ट्रार बिजनि डिस्ट्रिक्ट बङाइगाव आसाम। गोसोआव लाखि जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनदों बिजनिनि बेसेबां एलेका बेंटलानो जा तुक्राझारानो जा जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनदों बिथांमोना गोजौआव नाय नोंथांमोना बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव नङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावसो। आरो
दिनै मोनसे लेखाखौ जोङो नुबा नायनो मोनगोन जे जेसेबां साब रेजिस्टारनि हानि खामानि बेखौहाय बिटिसि काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो अर्डार होदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गासैबो हानि खामानिफोरखौ मनिटरिं खालामगोन बेखौहाय दायित्व होदों आसाम गभर्नमेन्टआ अब्ला दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि बिथाङा जुदि मनिटरिं खालामगोनब्ला बङाइगाव डिस्ट्रिक्टआथ' जोंनि काउन्सिलनि सिङाव नङा अब्ला बोरै बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव बिजनिया जानो हागौ बे मा गोरोन्थि आरो बिनि उद्देश्यआ मा बेखौ मिथिया आंहा गोरोन्थि जानो हागौ आंनि मेगना नोंथांमोना जे जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनबाय नोंथांमोना बे हानि पट्टाखौ नाय बेयाव बिजनि बङाइगाव डिस्ट्रिक्ट नुगोन बेनिखायनो खावलायहरदों बे गोरोन्थिखौ सुद्रायना लानांगौ आरो बिनि थाखाय रायजो राजाया हजाग जानांगौ आं गोबां बुंनो सानाखै बेखौनो बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों